Master बर' Saint John जाबाय गोबां गोसो गोथारै बरायनाय जाबाय जोंनि माइनायाबो दंखायो आंजों स' दिनै आं माइनाजोंनो टपिक बानायगोन जाहाथे दिनैनि टपिकआनो जाहैबाय जाहाथे बिटिआरआव गोदानै आरो गामि हाबनायनि स' आं मास मोनसे जाबायदां स' मोनसे 19टा गामि नटिफिकेसन ओंखारनायनि मोनसे ब्लग बानायदोंमोन स' बे 19टा गामियाव दायो सरकारनिफ्राय नटिफाइ फैबाय जे 16टा गामि सिलेक्शन जाबाय स' बेनि गेजेराव बेखौनो नोंथांमोननि सिगां शेयार खालामनो नागिरदों जाहाथे आरो बे 16टा गामिया डिक्लेयार जाबाय आरो बेयाव गंथाम गामिया थालांबाय बे गंथाम गामिखौ हेमन्त बिश्व शर्माया जाहाथे सारा आसामनि हेमन्त बिश्व शर्मा सारा जाहाथे नटिफाइ खालामनानै बे गामिखौ नेक्स्ट पर्यायाव सोनाय जासिगोन होनदों जाहाथे मोनथाम गामि बे गामियाव माने एसे कनफिउज दं जाहाथे 80% बर'फोरा दंना गैया होननानै बेखौ मोजाङै सार्भे खालामनो होदों बे जुदि हयथ' निश्चय 80% बर'फोर दं बे गामियाव बे थाबैनो बे मोनथाम गामियाव हाबगोन आरो बे गामि हाबनाय लोगो लोगो 60 गामि टटेल जासिगोन दा टटेल सिगां 49 दा 16 स' बेनो जाबाय आरो मा होनो 57 गामि जासिगोन टटेल स' आरो गामि मोनथाम हाबबाथाय टटेल 60 जागोन गामि स' आसामनि CM डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारा मा बुंखो खोनादों आं बे टपिकखौ एसे क्लिप खालामनोसै আমাৰ বড়োলেণ্ডত বা বিটিআৰত আমি অন্তৰ্ভুক্ত কৰি ইতিমধ্যে 41খন গাঁও নতুনকৈ অন্তৰ্ভুক্ত কৰা হৈছিল কিন্তু 60খন পাবলৈ আৰু 19খন গাঁও আমি বিটিআৰত অন্তৰ্ভুক্ত কৰিব লাগে আজি কেবিনেটে 16খন গাঁও বিটিআৰত অন্তৰ্ভুক্ত কৰিছে নতুনকৈ আৰু 3খন গাঁৱত বড়ো লোকৰ সংখ্যা কিমান আছে তাক চাই পেলাই সিদ্ধান্ত ল'বলৈ মুখ্যমন্ত্ৰীক কৰ্তৃত্ব অৰ্পণ কৰিছে অৰ্থাৎ ইয়াৰ ফলত আমি পুনে পুনে ক'ব পাৰোঁ যে বিটিআৰ একৰ্ডত যেটো এটা ডাঙৰ কথা আছিল যে শোণিতপুৰ আৰু আমাৰ বিশ্বনাথ জিলালৈকে বিটিআৰৰ সীমা বৃদ্ধি হ'ব কিন্তু কেৱল 80%তকৈ অধিক বড়ো বা জনজাতীয় লোক থকা গাঁৱক লৈহে সম্প্ৰসাৰিত হ'ব তেনে গাঁও আমি 60খন সিলেক্ট কৰিছিলোঁ 41খন আগতে আমি অৰ্পণ কৰিছিলোঁ 19খন আমি নতুন কৰিলে আমাৰ প্ৰতিশ্ৰুতি পূৰ্ণ হয় তাৰে আজি আমি 16খন পুনে পুনে অৰ্পণ কৰিছোঁ আৰু 3খনত বড়ো লোকৰ সংখ্যা কিমান তাক এবাৰ পুনৰাই চাবৰ কাৰণে মুখ্যমন্ত্ৰী কেবিনেটে দায়িত্ব দিছে নতুনকৈ গাঁও सराजिफोर बेनो स' आसामनि CM डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारा क्लियार बुंखाबाय स' दा 16टा गामि जाबाय सिगां 49 स' टटेल 57 आरो मोनथाम गामि हाबबाथाय 60 गामि जासिगोन स' जोंनि थांखि हिसाबाव जों क्लियार खालामनो थांगासिनो दं होनदों स' गिबियावनो आसामनि CM डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारखौ गोसो गोरबोजों रोजा रोजा साबायखर बावहरबाय आरो लोगोसे जोंनि बिटिआर सिङाव थानाय प्रमद बर' सारखौबो रोजा रोजा साबायखर बावहरबाय लोगोसे जेसां जोंनि आफादफोर दं बर' माहारिनि गासैखौबो आंनि चेनेलनि जानानै रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय थ' हयथ' निश्चय जों उनावबो थालांनाय गामिफोरा सुसननाय जासिगोन होनगोन आसा दं निश्चय हाबगोन स' बेखौनो एसे शेयार खालामबाय स' बाखि एसां गिदिर टपिक नङा बेखौनो शेयार खालामबाय आरो नोंथांमोननो स' जायफोरा बेसेन गोसा समखौ होनानै जों नायबाय नोंथांमोनखौ गोसो गोरबोजों रोजा रोजा साबायखर थाबाय आरो जायफोरा आंनि चेनेलाव गोदान फैदों अननानै प्लिज नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लादो खनाय बेलखौ दं बेखौ थुनानै अल खालामना ला जायफोरा आंनि फेसबुकफोराव नायो फेसबुकखौबो पेजखौबो फल' खालामना ला स' दिनैनि टपिकआ बेयावनोसै स' बाय बाय सी यू नेक्स्ट ब्लग